tini ang khushi ong tong nugo borok ano saya hinai thesara tunglayo tungtong ang sakbai tangno salamelani chai tong yang ta hingkai khulungka jara nai tong nai I channel no nok ang koinai ani subscriber no I channel no nok subscribe khai di like khai di nini channel ni bisingte yang sanamusugo je সংসার খাইনাকাই দুঃখ কষ্ট নি বিসিংতেনা মাথানাই সব সময় খুশি यंगै तंनाय अबतैबो कगिया नक जे बोला माकानाय दि लामा गामबो माननाय लामा सायाबो माननाय लामा गामखाय नों गारि जांग्रि जागिया लामा सायाखै गारि जांग्रि जागो हिंगे चिनिबो सामुं तांथानि अबतैनो ता हिंगे आनो जे चाया हिनाय दंबो आं बारि खायजे बाखा फुलोयां बंनो ani hamjang ya phalo ang aro je gam hinai bongo to sana je ko koroi angbo honuman hingai bakasiri phuno mangkhamon ani bakata tong kintu ang honumanya ang kaisa borok angbo borok ongoi thangi tong namusugo oboni bising to yang sakri khayo angka pulis ongka in songsarni যতনি সালাই বরক চাই আহিনাই ওয়ানসক জানাই রকসং পুলিসংনি নজন নক সিনেমা ফুননাই দি যে ফুননাই দি চায়া খাইমান ফুনুগো গুস চামানি ফুনুগো গাড়ি সুমানি ফুনুগো গাড়ি চায়া গাড়ি তাকারলে ফুনুগো কিন্তু এই যে পুলিশ শুধু পুলিশা যারা আংহাই ড্রেস সুমই চাকরি খাইনাই আর্মি অংথং ও সিকিউরিটি গার্ড তাক প্রাইভেট সিকিউরিটি তংনাই রক বংনি পরিবানি কপান সকাইনাই দি বরংনি দুর্গা পূজা উৎসব বৈশুক মেলা হিংখাই যে মেলা ফনংথং আইবকে পুলিশক লাই ড্রেসুমজা খাইছে নন শান্তি রনানি বাগै नों बेरायातै जे गाय फाय आइके किफलि थाना बागै हिने बंगनावनो डिउटि खाइ रगो डिउटि खाइ तंगो बंगमबै जाया नैया थुयाखै अबनि बिसिंसे पुलिसक बासाबतिनो नायकल माइना नगद थानानै हिंगे सुति मा बिगरागो सुति बिखा हिंगेबो बाबु याखो हिंजागो हिंगे मुक्ति रय रय कालाय फन बेरेगो साइजुन काबै तंग जागो अवतरं बरक मुगिया बरक तानो ओ 5 টাকা 10 টাকা जे याफा माथले रां लामानि अवतरं नुगो हिंगे नकला अवतरं नुखो हिंगे पुलिस न गुसागो हामिया हिनि हिंजागो आं तिनि नंनि चेलेंनि माध्यमे आं सानामुसुगो पुलिस दंनो गुस जानानै सब फोरों पुलिस दंनो लगे लगे रांनि बिया ना बेले मटरसाइकेल कासोखाय आंनो रां दहिनाय बिबि बिया हिंगे बक्ता नायगेरा निनथानि नों तामो अपराध खायगा अबनायगेरागो नायखा हिंगे सिंगारागो निनि कागज पत्र तंग करै निनि कागज ड्राइविंग लाइसेंस नि 1000 টাকা फाइन जतनि कम हिमानि हेलमेटनि फाइन अंका 1000 টাকা जतनि कम ड्राइविंग लाइसेंस का रेखाय जतनि कम 5000 টাকা फाइन हिंगे अबतरं नुखाय हिंगाय नों 1000 টাকা 5000 টাকা नों फाइन दमाया नों जुदि आसि बर गाम हिंगे फाइन दिबा आइकेबा केस सुदि हिंसादि रां रय पेखेबो नों चालान बिदि आं रां रमनि चालान दियानो बिबि बिया नक्ता हिन सर आंले गरीब बरक रां करै नों रां 100 টাকা लागदि आने याखारे हलदि ताहिने हिन नों बासिना बागै हिंगे ओ 100 টাকা सब बने आफाल नों नरि आफाल बेले पयला नक पाब्लिक रक गारिनि पारमिट न बाद्रदि हासुगो गारि करै मानथगिया थाइबं बाथाय थाइदै खैयै फेबिकल एडभार्टाइज जतै खैयै गारि काय थांलायो नुखुं साका खैयै रयसाबारि एलाका तो खायजेला करै साप्ता वाइसा बाजार बनेट साकागो आसगै सुदु दाइबानि माखां उद्रुब खैयै थांलायो अबरकी फाफारि फारिया अबरंनो फाइन खैका हिंगाय मिनिमाम फाइन रेजिस्ट्रेशन रुल्स भायलेशन मिनिमाम फाइन से 10000 টাকা हिंगे नों आइफोगो बरा 500 টাকা याफालनो सर रायखादेन सर आमार साइरा देन गरीब मानुस आमी हिने ताहिना के साबानक ओलकाले पुलिस आखाके पुलिसের दोष तिनि पारा हांकर देहिन ब्रिज बानाय दङ कालभार्ट बानायो ओ कालभार्ट बानाय फुगो नक थाङै देनायखा
o kalpada basuk simen rokha basuk rod rokha nongna naikha naiya lama salam pugo basuk jorani lama rajana nang pis basuk rona nang it gora basuk rona nang naikha naiya শুধু নক তা নক ও সব পাখি মাছকে মাছরাঙ্গা নাম যায় হাই পুলিশ সিমি বন্দাম খাইও পুলিশ সিমি চাইয়া হিনো হিংকাই আং তাবকলে যে কাম খাইতো মানি ওবানি কামিয়া আং তাবক একজন সাব ডিভিশনাল পুলিশ অফিসার আং ডিএসপি লামা গব গাড়ি পাথা গই চেকিং খাইনানি হেলমেট থিমেন রমনানি চাদা খায়াকনা রমনানি ওবানি কামিয়া অবখাই অঙ্কা থানানি কাম আনি কাম খাই অঙ্কা আনি আন্দারা তিনটা থানা দङ কল্যাণপুর থানা মুঙ্গিয়াকামি থানা তেলেঙ্গনা থানা ও কাইতাম থানানি যে অফিসার দंनाय दङ স্টাফ दङ नायकलनानि सामुं बंनो चुबानानि सामुं बक काम दे खायतं खायाते दं बक काम खायाखै काम जाया खायाखै आं बंनो रमनानि हिंगे बक जदि पाब्लिकनि रिपोर्ट मानेबो बक थायाखै आं बंनो नायनानि ताइन थाया नों हिनाय आं नायकलनानि जानि काम केसुने रंग ताइन केसुया रिपोर्ट सुने नताइन सुया अबसिना जने कामानि तो फुले आमो कायसा बरक पुलिस आं आनि मकल बायथांगो अपराध खायमा नुगै दंले आं दंमायो हिंगाय हिंसा नांलायो बरक रिसि कालायो हिनसों नायतं कबि रिसि कालायो हिनो रिसि तो कानाय न आनि बागय आलका बरंनि किसु किसु कामायसे बन्द हय दंखा जाबि दुई नाम्बारि खाय रां सामारक दुई नाम्बारि खाय बरं कस्टर मारक निनि आनि हिमानि रक अबतरक ताखायनानि सुजुग करे आनि एलाकागो आं तले बरक मुनिश्वर आं मातायाबले যত জায়গা आंबो थामैया যত কাম आं जोंखाय मैया ता हिंखाय चिनि पुलिसक आं हाय अफिसारक अनेक दङ बक खाय दङ काम गाम गाम किन्तु बंनिनो बक आं हायकै फुरमायानि बागै बंनो कायसा सिनिया बंनो कायसा हामजागिया आंबो फुरङा मुसुगिया किन्तु आं वानसका आनि सामुंनो नगै जदि आरो कायसा जदि सोलों मांखाय आनि ता खति दंबा आं सारे फांसिनि सिनि পড়াশোনা খাইমান সিমি आं जे बासे जीवन कष्ट मांखा अब आं जे सियो साना थाखे मुक्ति कालायो बागा खामो तिनि आं खुसि अंगि दंमा नुगो बरक आनो जाया हिनै थेसरा थंलायो थंथं थेसरा थंनाय दं आं हामबाय फालो नक आरो के सादि आनि जाया न जाया नंगोन तके सादि आं सागबाय थांनाव सालामायलानि जाय दंहाय आं ता हिंखाय आनि दफानि बरंनो हिननाय आं आनि त्रिपुरा राज्यनि बरंनो आं हिनाय जारा फातार हास्ते दंङै काम खाय जाय दंङै रक बंनो आं हिनाय सतभावे चलानो चेष्टा खायदि सत काम खायनानि चेष्टा खायदि सामुं काम खायनानि चेष्टा खायदि बरक जे सुबुं जाया हिनथं किन्तु नों मुक्ति थुबु खायलाय नों शान्ति खै मुक्ति थानाय किन्तु नों जदि कोनो अन्नाय खायमा दंखाय नोंङै फुथुइ जाय शान्ति मांगाराक इस आं तायनाय खायजां आं तायनाय खायजां हिमा नों फेबारक मानि बायदि मुक्ति माया नाय आंलाय थुका हिंगाय बायफो मुक्ति थांगा आं खासिया कारण आं कोनो अन्नाय खायमा करे आं सियो जारा निनि चेनेल नाय दंङै रक बंनो आं हामबाय आफालो ननबो हामबाय आफालो शिलंआव परे फुरगो आं मायक खुइतंबो मायक पुंजाखि सागवानि किसिं मारे रंनो बगरिंगो आनो फायदि मुंगे सक्सालाय न हिनै हिंखाय आं वानसका तिनि जे जानो सालनि जे जानो सालतनि जानो किन्तु साल चाले आं बनो मासाल नेबेले हिंखाय अ साल चारना मतो आनि क्षमता करे कारण ता हिनै माले आनि पाइ फुगाना रां 500 टाका जे हलो चेरापुंजी जे बुथांगाय फुगाना रां 50 टाका रे हलो आं कापकाबि बाथांगो आइ फुगानि मामानि बाहाजा लाखाय सब समय आनि साले शून्य काबां तेलांगो आं 550 टाका तेलांगो बो 500 टाका तेलांगो बो 500 टाका मा फुगो आं 500 टाका जे मानो रां सगैया मानि अदार सगैया लामा करे करे कुवास बाथाय थैयो शिलंआव खागै जानाय करे अ कुवास बाथाय रुरुइ जाय दङै आं कलेजाव परे फैगा आं रां पैसा बासंना हिना आं एनसीसी खैका एनसीसी केम्प थाङो 10 दिन 15 दिन केम्प आयं तिनि आं पुलिसआव हाबनानै कष्ट नांलिया एनसीसी खैबो आं अनेक मेडेल मोनजाक बेस्ट कैडेट ऑलराउंड बेस्ट कैडेट
बेस्ट ट्रेकार मेघालय गवर्नर्स गोल्ड मेडल हिंगाय चेरापुंजी परिफुगो आसाम एंड मेघालयनि मेरिट टेस्ट दंखा ओ मेरिट टेस्ट दियो आं सेकेंड पोजिशन मंखा हिंगाय आं आनी जे महाराष्ट्र दं माने रामकृष्ण मिशनाव पराशुना खायखाय बरक अंगदो अंग अंगियारि सिया तबे जे रामकृष्ण मिशनाव फरायनाय रक बाखागो तंगमुं गामले सिरंनि लागो हिंगे चीनी जरा सिकला तक तंगले रक सिकला नंग नांग कोयो नंग बेटाके परेदि नामानाफा जों कस्त खायो हुखायै बल पियै नंग नजारागो नंग बागै रां हलो नक रां न नसो ताकायदि नक बेटाके परे बरक अंगै जे नामानाफा कुसिं हाय पाकाय जे कक सामा दंगानो जाबै यानि बासाराव गुबिना त्रिपुरा एमएलए नि बासा हिनि परिचयगो ताबो गां ऑफिस कासारि थांखे हिंगे आं प्रसुनकान्ति त्रिपुरा सारे बाबा आइसे हिनै चेयार आगै रजागो लामारगो बरक बेन खायखै ब्ले प्रसुनकान्ति त्रिपुरा सानि बाबासे हिनि हिनजागो हे आइखे हिनजाखाय मानि बागै पा बिराद थिक कुसिना खा डिउटी हिनै खायथे खायथे पा थैनाय हिनि साय माथे देगोन पा नाय नाय थांफैयो जिबियो अकंनो बागा गाय माखालो पानी किसु फोरिं कालां जामानि कक्तंगो कक्तंगो आं ताक चाइति तंगो खायनानि बागै पा सालामा कक्तंगो जे डिउटी फाकी तारोदि डिउटी रो डिउटी कै खायदि अकरा जाकानो सम्मानदि चेराक बासारां कै हामजकदि चामानि चुमानि न तातर जगदि हिनै आंनो कक्तंगो बाखागो तरिया खाय दङ आंनि बासारां मांसागो नंनि खामायां जानानै या न गामखाय परेदि गामखाय तंदि बरखाय तया जाया दासा जगदि हिनै हिंखाय पत्रिकागो जे जाया सुइमानि हामका बक्स सुइमानि बागै आं तिनि तिफ्राय जगति नायदि सीपीएम कांग्रेस मथा हिनि वालेमा करै जेदिके फन थानी खबर मानो शुद्ध प्रसन्न त्रिपुरानि कक्से ति कक चापलायो कक सालायो हिनि सागो वानजि अंथं सीता मंथं जत सालायो आं अबनि बागै फुटानिबो अंगिया आं फाबो फानसलो जागिया ता हिंखाय बगानो सतर्क खाय आराय आं सामों खायतेना ता बेरा थंगिनै अमबागां खा फुलै बुंनो आं आनी हामजों याफालो ताय खुलुमो सर यार कैसा तो जे ताबो यूट्यूब माने तांतमो ब्लॉग थे माने अब तो मास्केशन बिसिन तो मतलब फै गायथंगा 80,000 सब्सक्राइबर आइरो गायथंगा अब बिसिन जे ताबो यूट्यूब नि रां दं मानखाय अब केलु करंनो तो खायना ना निजे नि साबबाय थांबाय अब बासकांगो ने जे निंदा अफिसार को 2 बছর বা 3 বছর से तंखना आरो ते अब बिसिन जे पामे यागो जे निजे नि सेटिन बायदि ओमफ्राय खायमनि कालाय बरक खानानि नासलि जाकसुकाना यूट्यूब नि रां हिनै আর निजेनि रांबो प्राय बेतनबो काफो प्राय 80,000 90,000 ब्लग कैसा भिडिओ खायरनानि बागै बासक जे कष्ट अं बासक जे परिश्रम एवं बासक जे रां खरचा अं अब जरा ब्लग खायनाय रक सारा सिया आं ताबो ब्लग खायकिया आं सियो रांलाय बासक मान माया अबन चले बेसि जे खरचा आनि दङ हिंखाय आंबो ताक वान सगै दङ 80-90,000 1 लाख उमजागारा थं हिनाय orang mamani pore ani kemui Rotonjoy Tripura samono go kaisa ashram tongo bini Rotonmoni Seva Mission hinoi bo bini chakrini beton bai obro naikol kha tagani boy bai ani baginarok naikol tonglayo oro onek jatni borok tongo poreo onek gorib o ashram ang chubanai hinai yang sajak आरो कायसे अंका जिरानियानि जे कल्याण आश्रम सरि शान्तिकाली आश्रम अरबो अनेक गरिब चारायरक दङ अरबो अरां न कियासां सुबानाय हिनजान सकजाक दङ
रामचंद्र गाद कैसा अनाथ आश्रम दङ जिखिनि बमा बफाकारि रङ दंमानि अर सुबानाय हिंगे आरो कैसा दङ मिशनारिसनि कैसा स्कुल दङ अरबां सुबानाय आं तले अंखा पुलिसनि बिसिङाव आं कैसा बरक आं धर्मनो कुनो धर्मनो बां गिना खाया कुनो धर्मनो बां कुचुक खाया जत धर्मनो बाक्सा आं रेसपेक्ट खायो हेंखाय आं साजाकानि ब्लगावबो जे आनिपा जे सम्पत्ति रैखा लांखानो अबो आंनिया आनि बासाजाला दङ कैसा बोरि बुखुकतां दङ आनि उलो बक माननाय सम्पत्ति अ सम्पत्तिनो चाइचे जाबाय गारा जारा दुमासरा दंनाय बक्सियो जारा आनि ब्लगाव नायखा बक्तानि जाति कुस्ति आनि नक्सिमिजे नुखो आनि हारुं आनि दुगान बिटि आनि फिसारि अबरतो आं फोरोंमालिया आनि जे बाजारनि जे रां मानमानि दुगान बाटिनि रां मानमानि अ रां तले आं हिसाबसे लाजायगा अबनो आनि बासाराव थांलायो 1 तारिख 2 तारिख हिंके रां तिसानानै हिय नगद थानानै थांलायो बंनो थुमैलालायो आनि बेतन तले ताबक मानो आं 80,000 या तानायाव गई लाखाय सामानो आनि बासाराव तो भुगजाबै रां कुलुगिया बासामानि कायहलका आं बंगै बक साख्रि खाय जालाय दंलायो आरो कायसा बोरिबो ताकफायखा बंखा मेकआप आर्टिस्ट आरो बाखानाय रक स्टेट खानि जेति फन तामाव आं आसखिया बबो कायसा कायसा कालिबारिनि हामदोंनो साजौका हिंगाय 1 लाख 1.5 लाख टाका बबो इनकाम खायनाय कायसा कायसा कालिबारियो हिंगे बिनि इनकाम खायनाय बुजुबो इनथांगा आगे आनि छतंग आरो साला बासा कायसा सुसु हिंगे बबो तले ता कलेज परे दङ BA सेमिस्टार 4th सेमिस्टार हिनो जाबेके चिनब सेमिस्टार सिस्टेम दा करै बबो ता खासि जाक बिनि बतले ता ग्राम खरचा बेसि नाङा जेबो नां पकेट खरचा रगो आं खगय हुयै आनि परिबारनोबो साजायगा नं चेनेल तिनि सागे बबु सिनाय किछु छात्र दङ फादार फरायनाय दङ आं खगय बुंनो पकेट मानि जुबागो बेसि फारिया फनजे फारिजां जुबागो जतनो जुबा माने हिनेबो ककरि आं जे जायगा जेफोर साख्रि खायखा आं अ जायगा नां कोनो किछु खायना चेष्टा खायखा आनि बेतन बायनो हिंगाय आनि बुरिनि बेतन तो तंखो आनि बुरिनि बेतन बासुमान आं ताकफोन सोंजायाखो आं सिबुसिया ता हिंके गारि रग लामानि फाइनान्स रां रग बिनि बेतननि लुन लामानि लुन तानजागो आयांगै बिनि बेतन आं खुस्लाया ता हिंगाय बरंनि सारायमुं तानां थं बरंनि नजर ताकालाय थं आनि संसा ताबो कासां खायै चले दङ बासाबतिरावबो खासि बेखा आइनो आइकबो फिलिफाय नांगौ जे बरक जे फरहिन दं मायं हामनाय मायंनि लामागो सै ताहिनाबो सै सोंनाय बिनि उकुलगो मायं साक्ति फिलिबो बननाया सुतरां बरक ताहिन हियानो तावान सबदि बरक saya नबो नक saya ताहिनदि फारिकाय गाम हिनय वान सगय बनो सुबनानि चाइतकदि आंलाय फारिकाय कबरंबो मानि रक पाइ चारगो चुबना चेष्टा खायो ता अंखाबा आं साजा वाखान चाया नै फानानि रगो अ चामानि दांबाय आं आरो कायसाना साइजो खायनाय आहिन आं वानसगो नंनो बारि बारि के हामबाय नक तिनि आनि थानि फायखा नक आनि सिना आनि थानि सिना मुसुखा आं दफानि बरंनो अबनो सानान मुसुगो चाया लामा हेता हेन्दी गाम लामानो हेना चाइतकदि चीनी जे भारत बर्षनि आइन तंमानि ओ आइनो सन्मान दि चाइतकदि सन्मान चनानि
nogo hugo thangkai okora sakarane ar thandi kok gamlam salaidi kaisa kare kok sai khana sino ang roisabari tongpu khana mani abono bofa thima sakang bahajala no sai kalangkai phone apa ang thimani yagulo nang mungsa buju maya khai kholago bazar kaidi bazar kaibo nang buju maya khai songsar jingya khai nang bokhorok thaitam jaiti borok nai tukdi bini ro thandi bo bujuro nai nono hengkai o bahajala bopa thimani lo songsar chukliya hinge hinge bota khaika dugan rokha bazaro kholago দুগান রখা হাতি আসক রখা তারপরে বিনি সংসার দশা কাইগিয়া উলোকে নাই তুকে রাখা বখরক থাইতাম বরক সবতং বখরক থাইতাম বরক নাই তুকি মানবা মাইয়া বউ নাই তুখা হিংকাই সাল চাকাই লামা গাকাই সা বরক মালাইখা ও দা आंलाय मोनसे जे बुजु मालिया दा खायजाक सिनाय ता आंलां हिबा ता साइकालांगो नुखुं saya fukai nukung dosa kaca fukai kolak bazar kai tinggang bazar kai kya dukan rokha boko mungsa buju jongya arabo sakapa mungsa bujungya kai bokor thaitam dedi borok ni jata thangai buju ladi ingke tak bokor thaitam borok nai tuji malia blang sobo ai dhoi nei oporok munika khana kara nin parago jotoni salai bura boyos ganang borok sotong binor thangara tahino hime thainai gara nang ora bokor thaitam manai borok hengge thangka hengge bo mangara kha kaisa borok khusuru goya chukjak hengge osu tama khana gara anglai dosa kacha soka buju malia buju lana phayo bokor thaitam jat borok nai tugoi maya sobonglang hengge o borok saka nang bokor thaitam jat borok nai tugmia dai ang phele baike himba yasko thumoi asok jak hingge yasko bothol kaini bokhorok ar kaisa nijeni bokhorge bokhorok hingge thaitam khaya doi hingge tamong khala pa saikalang mani kokhai bazar kaidi hino kholago bazar bo kaikha onglia akai buju maya kai bokhor thaitam ni borno thangai bokhor thaitam bai buju ladi hingge phaika phele tak ningo kongno busilia doi tama hingge bazar kaidi himani dukan rodi bazar kholago bazar rodi himaya मैकथों थाइकथों कायदी हिमासे मैकथों थाइकथों कायदी मैकथों थाइकथों कायखा हिंकाय अब निनि संसारबो सामाननाय नखौबो सामाननाय बाजारबो फालमाननाय हे अबसे कक हिंगे अबनि बागैना जों आं तासिं सामानि नंनो पारा थांखाय अकरा साकाराबो मिलिदि कक सोंदि निनि नाफानि बफानि बमुंतामा नुसुनि बफानि बमुंतामा नसनि बमुंतामा आइखि न कबनो सोंयै सुइलादि पिरि पिरि खैयै सोंङैलादि हिंगे जरा सिनाय करंगक सुइदि आंलाय सिना रिंया अमां सिमिया हिंगे नक सिना करंगक सुइदि अबनो सिनि उलो चिनि कक थाइरक तुरुक सिनाय तिनि नायदि जमातिया ककनो ककबर दे हिनि हिनि सोंलायो देबरमा ककनो ककबर दे हिनि सोंलायो चिनि त्रिपुरा ककनो ककबर दे सोंलायो আসলে তো যাবে যত কাইসা কক্তং মাসে কক ত্রিপুরা হিনই অম বাগৈ চিনি বরমগরাম কমল কলে বিনি ইংগন নিউজ চ্যানেল কক ত্রিপুরা হিনে রগো হিংকে ইউলছে जों বাগজাকতৈ ত্রিপুরা দেববর্মা জমাতিয়া রিয়াং রুপিনি হিনই जों অঙ্গি থাংসিও হিংকে আরব চিনি ত্রিপুরা সিনেরন বিসিংনা जों 21 দফা दङ अरबो आरो ता आं नगो फेसबुकआव जे आनक देंदाक हिनै मुदि हिनै सुइलायो नाइटं हिनै सुइलायो अबखै अंखा आरोबो त्रिपुरानि बिसिंनि आखले थांते हेकियै नगवारा त्रिपुरा बिसिंनि आखलानि बागै लामा फुपलाय तंलायो आं तिनि हयते प्राय 30 बছর आगे शिलंग सामान दंगो जे त्रिपुरा हिनै जत सुइदि आखाइजे सिनि जांनाय आंलाय प्राउड फिल खायो सब समय
आं जे प्रसूनकान्ति त्रिपुरा ताहिनी हिमालय आं जुदि फातार देशआव थांगा हेंखाय केबो आं परिचय थांगा हेंखाय आं प्रसूनकान्ति त्रिपुरा हिनि साखा हेंखाय बगान आरो द्वितीय बार सिंगिया नों ब जागानि हिनै किन्तु आं जुदि आं प्रसूनकान्ति देबरमा हिनि साखा हेंखाय नों ब राज्यनि सोंजाखामोन आं प्रसूनकान्ति जमातिया हेंखाय नों ब राज्यनि सोंजाखामोन किन्तु आं जेहेतु आं प्रसूनकान्ति त्रिपुरा साखा बगान आरो द्वितीय बार सिंगिया ब त्रिपुरा नों ब जागानि हिनै हेंखाय अनेक कगलगै थांगा आं नंनो जतन आरोसा आनि खागाम याफालै साना मुसुगो जे नक बरक साया हिमानो तियै बेसि रियेक्ट ताखायदि सुइनायक जे सुइमानि सुइतंथं आसुद्दीन आनि चाकरि जीवन आं साब इन्सपेक्टर हइते हाबमानि इन्सपेक्टर अंगै हाबमानि आं अनेक खायगा काम किन्तु अकाम रो कायसा नुगिया जारा नुनाय सिनायनके बक्सिवानि सम्बन्धे एबं नक फेसबुक नुखाना वानजि बसंनि बरगो बासके सुइलायानि सम्बन्धे बक गामनो सुयो चाया सुइनायबो दङ हेंखाय चिनि जे पाहारि रक दंनाय तिप्रा सारक दंनाय बबानो चाया सुयो मुसुखिनोबो कुलो कुथं सुइहिनोबो कुलो किन्तु आं बंनो साना मुसुगनि चेनेलनि माध्यमै बक आना मुसुक हिंखाय बक आनि कक बुजिना बोले हिंखाय बक बोले तां खालाबा आं मुसुके बक मुसुक आनो सुइ हिंखाय सिनि कक सिनो बुजियो आइना बोले हिंखाय बकनो बकबो सुइ आं सियोंया आइसे आं ट्राफिक गतं फुगो अनेक परिवर्तन खायजाक दङ अब साकाय साइपाया ट्राफिकआवबो आनि उकलको नाङै आनो ट्राफिकनि ट्रान्सफार खेरे हलका ककरै आं जागा कातल सैगा जागा कातल जागा बरकबाय मांखा आं आरो जागा कातल काम खायनानै मांखा हिंगाय उतरो टावन सगलायदि बरक साया नबो नरक ता नास्रिदि हिंदू कगबो हिंदू धर्म ग्रंथ सुजाक दङ कुरानाव सुजाक दङ बाइबेलाव सुजाक दङ जत धर्म ग्रंथनो सुजाक दङ बाइबेलावबो हिमानि और सुजाक दङ हेट द सिन नट द सिनार तामा जे पाप खायनाय न ता नास्रिदि जे पाप न पाप नसे नास्रिदि हिनो तिनि बक बुजिया बक्ता हिनि तं किन्तु सालसा बक बुजिनाय चाथानि वानसुगिया खिदानिफोर वानसंनाय आहिनि नंनो आं आनि खुलुमा हामजांमा याफालै आं तिनि आनि ककर पायरखा अनेक